हामबाय सिनि TYLP सिनि যত আর আদং মানজাক ফাইনাই তাই সিনি আরনি কলাবরেটর তাই সিনি সাপোর্টাर রং তাই সিনি বেনিফিशियार রং বেলাকে হামবাই মারো जों सिनि मिटिंआव बनो डिसिजन कातिनि 25 तारिखआव अल त्रिपुरा बन अल त्रिपुरा स्ट्राइक जों खालायनाय जों स्पेशली कयो त्रिपुरा हानि जारा गारि मालिक रङ 25 तारिखआव नों गारि रङ नरक लामा तैता चालक जाबाय दे 25 तारिखआव जे बाजार मार्केटिंग रक बाजार खालायनाय रङ आं कयजाव नरक बाजार ता खुलक जाबाय दे जारा जों सुरु अब एम्बुलेंस ताई कालबारि अमदिरक मिसे आरो आवताय खबजे यांनाय आं ताबुक सानामु सुंगा जों तांगै तिनि स्ट्राइक मा खालाय आंके गभर्नमेंट जों बाय उराम मुराम जे गसिमानि आबो ताबुक बरक खालाया अ खालायन बागिनो 25 तारिखआव अनिर्दिष्ट कालिया 24 घन्टा नि बागै जों स्ट्राइक मा खालायका जों पत्रिका निउज पेपार मेन रङ जों कयो जों सहयोगिता खालायना बागिनाय IPF दिरङ जों सहयोगिता खालायना बागै जों कयो मथानो कयो TIPC न कयो कांग्रेस न कयो BJP न कयो तामनि हिंगांके कांग्रेस सरकार जों बाय TNI बाय सरकार बाय एकor थाइका ADTF रङ आंके CPM सरकार बाय खालायका जों हिंगांके BJP गभर्नमेंट बाय खालायका हिंगांके ताबुक सुबिर BJP गभर्नमेंट खाय दङ आबोनि बागैनो आरो जों केबनो कारिमानिया जों आन्चलिक दल हांके त्रायपाति क्रिफा नंथों सिनि दिमान रक तामो दिमान बा जों तामो तै जों खायबा 1988 साल जे त्रिपुरा गभर्नमेंट बाय ADTF रक सुक्ति खायमाने इनार लाइन पारमिट बरक इनार लाइन पारमिट न दिल्लीआव फरवार्ड खाय रखना कक तंगमाने बरक ता कयना ताङै रहया स्टेट गभर्नमेंट रक 28 29 बोसोर काखा जों अबन बागैनो तिनि इनार लाइन पारमिट चालु खालायना बागैनाय सिनि सुक्तिनो इमप्लिमेन्ट खालायना बागैनाय फुलफिलिं ना बागैनाय जों स्ट्राइक मा खालायका ताइ ADC डिलिमिटेशन आपनो ADC नि सिनि ताबो बाहायनो ADC बिसिंग फातार सिनि बरक बांगा दङ आपनो ADC ओ इनक्लुड खालायना बागै जों बनमा दागखा ताइ ADC ओ विलेज फोर खालायना बागैनाय जेसिनि सुक्तिओ दङ ADTF नि सुक्ति दङ आपनो फुलफिल खालायना बागै ताइ 1971 सनि विदेशी बिद्रोह नरक मानजागै सिनि हानि बागै सिनि दफानि बागै गरै रक न जों 3 लाख नक सामानि दङ गरै रक न 3 लाख नक गरै रङ हाक्रि रङ हारनानि सामानि दङ अब गभर्नमेन्ट को सिजाक तामंगै 70 बोसोर मानि परेब ताबो हा गरै न गरै दुगान गरै माइसारानि गरै बहा सिन दफारक आबन बागै जों सुक्ति खालायमानसे एकor खालायमानसे ताबो बरक खालाया आबनि बागैनो जों 28 बोसोरनि परेव तिनि सिनि सभा खालायनाय रक जारा फिरक फायनाय रक जारा कलबरेटर रक जारा सिनि सहयोगी रक जारा सिनि गरै रक जों मिलिवै जों तिनि काया डिसिजन लाका 25 तारिखआव যত দোকান রয় রক जों कयजाव नरक दোकान आदिनो ता खुलक दे स्कुल कलेज ता खुलक दे जों लामा लामा बाजार बाजार जों साख्लाय रनाय फियावा जों कयो जे बररक रोगी सारा कालबारि सारा गारि फायगा लामाव जों गारि रङ बाइकआ जों सायमानिया जों चिनि दाबानि मान थायनो बागै नरक कयो नरक लामा बन्द खालायदे आसक साइन पाइथागो त्रिपुरा हानि যত দফার বরক দফারক ন যত পাতি রং কयै চিনো जोंनो सिनि अमानथायनि बागैनाय जोङो न गरै रङ न माननानि बागैनाय राबार गरै रङ राबार बागान रङनि बागैनाय पुन्त गरै रङ पुन्त रङनि बागैनाय आगरतला रङ नगबारा तङै इंलियानि बागैनाय नगबारा बाय सुग्लिया जोंनो कमप्लेक्स न कत कत ताङैनाय सिनि बरक रङ परिनाय रङ सुजुग रङनि बागैनाय जों अबनि बागै मा सानका अबन बागैनो लामा बन्द खालायनो मा खालायका ताई बाजाराव बन्द खालायनानै जों डिसिजन मा लाखिया सिनि अबनो सापर्ट खालायना बागै जों कयो बेलायखनो हामबाय सिनि बरक दफारक न 24 आवर 24 घन्टा जों स्ट्राइक ताई जों बन दागखा आ बन যত त्रिपुरा हानि बरक न जोंनो सिनि बरक दफानि दाबि रक न सिनि सानतानि ताई जों एकत खायजाक थानियो सापर्ट खालायना बागै जों कयजाव आसुकनो बेलायके हामबाय।
oh pila pro Nai rel lamani chung India ni rel wana sawo norok ni nong ni rel no norok bondo khaide जों बाइक आंगा सरकार जों साइमेंया चिनि मान थाइ इंडिया गभर्नमेंट रक त्रिपुरा गभर्नमेंट रक जोङो चिनि थकाइखा जोङो चिनि दामान थने रिया बर गसिना माने जोङो रिया आबो रन बागसे जों कासो आबो नो रेलवे डिपार्टमेंट जों कयो पुलिस नि डिजि न कयो जों যত ডিএম প্রশাসন চিফ সেক্রেটারি কয় নরক চিনি অ দাবিনো এরেं এरें जोङो ता थोंसिदि जोंनावबो रसिदि होनै जों तिनि চিনি অ মো সাকলমनो जों मा साख्लायखा बेलाखेला हामबाय ताबो खुवाइ लामावो आजागावो यां पदबिल ब्लक हेजा मरा ब्लक तुलासिकर ब्लक यां मुंगिया कामितेलामुया यां उदयपुर लामा आयां गन्दासरा लामा आयां धर्मनगर लामा दलाइनि लामा कमलपुर लामा जम्पुहिलनि लामा दामसरानि लामा আগরতলা जिरायना আগরতলা जे रुट दंमोन आबो जों बेबागल जों स्ट्राइक आरो चिनि सिरायरक चिनि सेंख्राक थांनाय जों कयनाय आबो लामा बन्द खालामनाय जों कयनाय जों त्रिपुरा हानि 44टा जे ब्लक चिनि आन्ध्र एडिसिनि आन्ध्र खबजाक माने आ जत जागानो जों पिकेटिं खालामनाय जत बादानो जों खालामनाय जों या गारिया जों चिनि हानि बरंनो कयो राजनीति खालामना बाय बुदेन होमाबाय इंया जों ताबो sini oh dabino se implement khai sini man hanya sor sini asok no balake ambai অবস্থা সিংহবন হন 24 আওয়ার্স তাঙ্গে হিংকে ও বিজেপি তাই আইপিএফটি ডবল ইঞ্জিন সরকার ফাইমেনি ও চিফ মিনিস্টার নসং गोबांमा एप्लिकेशन रखा मालायनानि कक सालायनानि डेपुटी सीएम ने रखा ट्राइबल अफेयर मिनिस्टार हाइनो सालायफानो जे officially borok sengmai achugya sengmai kok ruinai agi deputy cm tai law minister education minister romlat afro sengno uthum rekha ajagano seng haima sajak mani je 20 lakh rang cha kharinai borok gari bar rekha seng uthum kasai gari baros thang ko bojak 20 lakh rang cha abo seng kaisa oro tini lukhlai rekha ge ombagi haike saka chin borokni bagi seng tamnai khoma saini angke seng kotok seng mane thanawa उखाय बेबे रेडी नाखा जों अमा के संग 20 लाख नि जे प्रमाण बे मेके जों केस नाय अमा के जों साखला जा दानाव चाया संगमै जों आवनो खिबिना नाम आमदि हाय जों दफानि बागे जन माके खलायो जतनो न कबगो जे मानजागानि जों जे दफानि बागे ताम दिमान दं आगिबो साइपेखा दिनासो गोबां साया आसों साबकाव 20 लाख जाव DUIPC आगि जों थानसा दंमोनि न थांनाय वाट्सएपआवनो खोना जेसिया देबर माहायनाय जे तै बाकिंगो दो बसावनो आमाहाय एलिगेशन सामानि बागै आरो बसाव तामनाय बिनि अक्रानि बुमुं सिनि ताको अक्रा दारनि मुं जों बिनि गुरबाय जे सोंसो गाहामगा नायनाय होनाय नायदि जों तामना हामया बर तो आमाहायके साका सिकन सामान बागै जों फिरो गया दिनि फाइके बा दिनि जों फिरो कथा जे बरक नावा वाइसेबानो जे 20 लाख जाव बा लिस्ट नावा जे कोनो बरक सरकार फानो नों बेनिफिशियारि ना थाका बन नोंनि लिस्ट निनि कागज नु गेखा नों भाइके लिस्ट जमारनाय बा निनि ननो सिनाय बा हायदोबा नों ननो सिनायावैनो बेनिफिट सिलेक्ट खालाय मानो हाखोबा जों अबो नांयावले जों याकारिनो एकदम आव भाइके बबेन संखाय मानो जदि लिस्ट बेनिफिशियारि नायावै बुंसेयावैनो जदि सिन बेबांनो जे कोनो सरकारनि चाकरि मानो फनजे फन थाका नि बुं एड्रेस सिंमा तम मा नायबले तारपर से नों एलिजिबल दा योग्यता बा निनि ठीक तंथै याव हायताका बरफन जदि ता लिस्ट पर कॉलोनी खायनान छकाबा आसे हेक्टर जागा ना वइने खायका बरके अब बुमुं नायावै बा बुंसेयावै बा कागज नायावै दा लिस्ट रिमानो हायदा यायछि याव हायता